Dini ang haibani hingklai sini teisi agos sampai sini di sima kali sab. Amra teisem od dilewa od nakani tora kani saka jotoni sara paroli ras dari orang bonton kaham bokro kana sara paroli bokro sini tirupura jawa 19টা দফানি বিশেষ মুখা ও আমাহা जों हारिमुसा मै जोंनि भाषा जोंनि लेंगुवेज जोंनि आबादनि कथाय जोंनि तंजामुं जोंनि दामनाय जोंनि डिफ्राइभ अमतमानि आमनो हारि अक्सिस्टं जोंनि दामनाय भारतबर्षनि प्रधानमन्त्री अमित शाह सं दायनि राष्ट्रपति संसद बिसिब्रंब्रं फाय दं थांनाय बिसिराव फाय दं जोंनि अ जंतर मंतर खाना जों 11टा जिबि 4टा जालांनाय सारा त्रिपुरानि सिनि खुंथाय बार सिनि दफानि फायगा 180 मतानिफ्राय बोरैल' फायगा 40 जन मताबो सारा त्रिपुरानिफ्राय बारबाखि जाला बिसोरबो माखासेनि गन्ध दैसानि जाला बोरै बोराय खान खाथम खादाखा फायगा आं सारा मुसुमा पाहायसे जों अ नखानि दलानि हारि साखौ जों त्रिपुरा रायजोआव थांमानि सिनि त्रिपुरा रायजोनि सिनि आसामनि जिमिथिया सादारा सिनि रुसां सुंदर बार्ड एंड डेथ अ वाइन खिलमानि त्रिपुरानि सिनि आयाबिदायनि बुलिनि हुक तांगिसामानि सिपिं तांगामानि अ ककथाय अरजिन अ ककथाय रकमाय दंखा आमनो ताइबो रिच कै डेभलप खायनि सिनि नामो जों त्रिपुरा रायजोआव थांनाय सिनि मानथाय सख्लाय सिनि जाय खालामनाय लाइफ साइन खायनि सिनि थिनाङो नेक्स्ट जेनेरेशनाव भाइगे यासखौ सुनि बासायनाय सिन पिक फिबंवा माने जोंखा सिनि बागै भारतबर्षनि जारा संजाबि दंनायाव इन्डिया गभर्नमेन्ट दंनायाव सोनो सिनि मानथाय सख्लाय ओरैनो नोंथों जों बै सानाय जों सारा त्रिपुरानि सिनि जारा 19 दफा दावपुरि दफा दं आ दफानि बराव उपलब्ध खालायजा डिफ्राइभ अंजा आगे जोंनिया संघ गरिष्ठ दंमानि ऐतिहासिक कारणे डिफ्राइभ 1949 रावबो जों संघ गरिष्ठ दंमानि ताव यां मणिपुरनि फाय बांलादेश पाकिस्तान फाय जों केसबि थाका आमनि बागै जों खाना 10टा हइते 4टा जायगा जों आरो तामहाय जंतर मंतर संगठन बुथुमनाय सिनि शुक्लाचरण बखा गाहाम ताइ सिनि एनसि देबरमा काका बसरगा थाका बिनि जे मुक्तिनि लामा नाहरमो आ लामानासो ताव फानो मैथो थायै बिनि आमनो गोथां कानारनाय बागै जों फायनाय जादावो तामकानरक त्रिपुरा रायजो तङै जारा खानाय तंनाय रावनाव आं सानाय सिनो रसामु मुसुंनि बागै दिनै आं फाय सफायखा दिल्लीआव सिनि शुक्लाचरण सार आं पहिला तामने आनि सरिबो हामजाजाया आनि मकर सुगार बिबार मकर यासा प्रब्लेम थाकि लिभार बागै ट्रिटमेन्ट फायसिनाय बे प्रब्लेम रावबो किसानाय फायसिना आनि लाइफ अफ ताबने एफास आनि लाइफ दिबना आं अमहायनि बागै सुबुं मानो चान्स गानि बागै फायगा बायनो बासाजों माय सारदि कलय बबो खाना कारो पार्टिसिपेट खायनाय सिन हानो लबै रसाबै खानायनाय जे मानसात्रातै अ हा रांजा जों भाइगावनि दंखा सना किसा सारा बारनि सारा बारनि नासिक बायसिनि सारा आंतर्जातिक नासिकसिनि सिनबा खारेसिनि सिनबागै जों मुक्ति ग्लायसिनि सना मुक्तिनि अ एनसि देबरमा ताइ शुक्लाचरण सारसन खाना बरपका सेकने सकन सारसन गदतनि सिनि जारा नुंनाय सिनाय नर आगोबै फायदि जों सारानि बाथा सिनि मानथायनो जों सारानि सिनि डिमान्ड खायनायनि आं कोन असुबिदा करे तांगा जों खाना आरो कांसातांगो गोसाबनाय ओमफ्राय आं हाय बागैनो जों फायनाय जाका माग्रुम साग्रुम त्रिपुरा रायजोनि 19टा दफा जयं सिदों मुख्यमंत्री सिदों सिनि प्रधानमन्त्री सं तामा अमित शाह सं इंडिया गभर्नमेन्ट नि बराव सना किसा इसोर सना बेलाय खानो
하려 빠이시디 사람 묵디니 나만이 바기선 승비그라고 하니 승목그라 승시나르니 대셔로 하니 오바르기 아마 바이비시 안 뽑으러 사나보는 양 뽑당 사나이 안 카고 손 파고 불패 신이 오답하네 바기 무슨 시를 혹시네 무슨 팀이시네 그런 성공시 선어 하려 빠이시디 sen 어로 인디아와 파이슨 하나 블루비네 저거는 카박사 판박사 패션 목티 바기 페레죠 저또 त्रिपुरानि जारासिनि माकुम साकुरुम हासिं बोले बे वारा बोले बोले सोर जाबाय जाबाय नीन बाबू बाय बाबू बाखान सोर जाबाय सुलति बोले बे पर खबरे बोले सोर जाबाय जाबाय नीन आमा बाय आने आमा माखान सोर जाबाय सिनि माइसुले माइसु सिरि चारि सिन वासला फुंचने सेंबा माइसु सिरि चारि जत मीडिया फैनाय नारा काफु को बसाबति समा जों मीडिया बाय सिंगार का जों फ्रीडम सिन कुन जात पात धर्म करे जों खाता मीडिया रो जे कुन प्रोग्राम का पर थाङै बर रेकर्ड कटुनै जों अ आनि लाइफ आं गथां खनसर जान बुंतोरा देयासा मगल तुलसी देयासा रसाबै थाङै अहानि बागै लड़ाई खायनाय संग्राम खायनाय सन शक्ति रिदि सैतनति संग्राम खायनाय सन अकुबिनति सन रिलायनांथों इंडिया गभर्नमेंट सानैजों गेदेर खाय प्रार्थना खाय सन किसा हारिक सिदि मुक्ति खेल आसिन खाम जतन